हाय लोगोफोर, दिनै आं नोंथांमोननि गेजेराव दोंनै गोदान शायरि भिडिअ लानानै फैदों। फार्स्ट शायरिखौ हरदों रिन्दाव नार्जारी आरो सेकेन्ड शायरिखौ हरदों निसा मोसाहारी। बिथांजोआ चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय। दानिया फैदो बिथां आरो बिथांजोनि शायरिखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। ओइ सना, नों आंनि अनगा जोबोर खुसियाव थानो हादोंना? आं दाबो नोंनि गोजानाव दंब्लाबो नोंखौ गोसोखांना सान हर जानाय लोंनाय सुख गैला जालांबाय। नोंखौनो सानफ्रोमबो सानफ्लांबाय थायो सना। आं नोंखौ जिउआव मोनफिनगोन ना मोनफिनला होनना। ओइ मावजि, नोंथ' बुंबाय थायोना आंखौ आंनिफ्राय गोजान जा आरो आंखौ बावगारदो होनना। आंना माब्लाबा समाव नोंनि बेसेबांबा गोजानाव थांगोन जिउ। नों आंखौ बे बुहुमाव नागिरब्लाबो मोननाय नंखाया। नोंल' खुसियाव था जिउ, बेनो आंनि थाखाय थोजासे। नोंनि बोसोना आंनि आथिंनि देंखो लामाया